नायगोरदो मैदोम फाथै सिखावनि आखलखौ भिडिअखौ सिगां खोनासंना लागोर आं सर्टकाटैनो बुंगोन मैदोम फाथै सिखावनि आखलखौ नैबे मैदोममोन बायदिया खनजिथामोनजों बोरै नानिखा ब्रेव बेरनाय खनजिथामोनजों जों एलबाम गाया बुजिबाय Wait a minute. Who are you? रावखौबो दा गोसो थोखासै आंहा नों नङाब्ला बे जोनोमाव थांनायनि बारसे समायना बिबार बे बुंदोंमोन मा माने नानिखा गोनां खनजिथामोन बायदिजों रिल्स गाया होननानै एलबाम गाया होननानै दा नुबायना नोंथांमोनाबो होस बिदि जानाब्रा मैदोम फाथै सिखाव नोंखौ बयबो फाथै सिखावसो होनो दा मिथिबाय मैदोम बिराद सेलफिसलै नों मैदोम बिराद सेलफिस नाम्बार 1 सेलफिस नों मिथिबाय मैदोम बक्सफ्ला बक्सफ्लि बुंफ्ला बुंफ्लि खायदा नागिरै दिनै नों इसिबां गरमाव मोसानो हाबाय आरोना नों फाथै सिखाव मुर्ख साला बिदि जानाङाब्रा फाथै सिखाव मैदोम बिराद बोरैबा नुद्रायबायलै नोंखौ मैदोम मेगन सागोन माने नोङो दैदेननायाथ' सेकेन्ड हेन्ड जाबाय आरो खनजिथानावथ' फार्स्ट ड्राइभार दंखायो दैदेनना सेकेन्ड ड्राइभार जाबाय नोङो माने दैदेननिफ्राय सोलोंनाय थार्ड हेन्ड ड्राइभार जाहैबाय आरोना नों मैदोम फाग्ला फाथै सिखाव थार्ड हेन्ड ड्राइभार सेकेन्ड हेन्डबो नंला नोङो थार्ड हेन्ड ड्राइभार जाबाय मिथिबाय खनजिथानि फाग्ला मैदोम फाथै सिखाव इसिबां देन्जारलै नोङो मैदोम थार्ड हेन्ड ड्राइभार जेराव मा खोनायो बाहाय पेट्रल डिजेल लायै थांग्रा नामा नों थिन नाम्बार ड्राइभारसो नोङो मैदोम थिन नाम्बार ड्राइभार मिथिबाय सेकेन्ड हेन्ड सालायग्रा नंला दे सेकेन्ड हेन्डखौ दैदेनना सालायबाय दा थार्ड हेन्ड ड्राइभाराव नों थाबाय बेनिखायनो नोंखौ बुंबाय थिन नाम्बार ड्राइभार मैदोम फाग्ला फाथै सिखाव